welcome. Oh. Okay, thank you. Oh, acha. Kolumbai logofor Chirang district ni Koilamoila area ni number 2 Lontibari ni Sanjarang club ma dinai opening kalamsigon first all India Invitational football tournament 2022 बेव आलासि महरै दङ chief guest आव DC को हांख्रायदोंमोन बिथांमोना ADC फैगोननो बेजों लोगोसे entertainment नि थाखाय actress Ansumwi Boro so public reaction public gathering माबोरै जादों गासै program interesting जानो थांगासिनो दं लोगोफोर अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो let's go from the beginning माने जागायनायनिफ्राय जागायनि दा नैबो नुनाय बायदिलाथ' हाउसफुल जानो थांगासिनो दं दिनै माने जायगान थोनाय नङा नामा माथो लामा सामा बिराद बेस्थ गारियाव दंफायो जैमल हाय आखाया नाययालान थानो हाखाया साजों फंबाय दं उनाव अब्ला जों दङमोन लामायावनो दा फैयै मोनफैबाय मानसि ओरैबायदि मानसि अब्ला मोनफैबाय आं दाख्लै मिथिहोनाया नम्बर 2 लन्टिबारिनि फर्स्ट ऑल इंडिया इनविटेशनल फुटबल टूर्नामेंट दिनै ओपनिंग 9th October हेलो सर ভাল बरिया बल नायनो फैदों दा आबो औ दे बेबायदिनो गोबां माने जोबोद गोबां दं दा नायदो नै एन्ट्रिखौन होग्राखै नामा दासिमबो नै बेखौ नायदो नै गेट ना ओइ इउटिउबारफोर गोजा नै बेयाव ज'नो ओइ मालाय इसने माबा गोदोनायाव माबा माबि दंलायो नै एसके बड' ब्लग लकेल एसपि ब्लग अनामिका ब्लग टटेल बयस मामोनलाय खांख्राइजोला पिएन ब्लग गाबग्रा बर' माने मिनिया नालाय गाबग्रा राजु दा गेटखौ नायना लादो नै बे गेटआ ओरैबायदि मोजां साजायदों वाव नोङो आंनोबो मिडियानि कार्ड होबाय नै मा सोरांसार बसुमतारी फंबाया होबाय नै आइ कार्ड बेखौ होमब्ला गाननाय जासिगोन एबार एसे अथ'रिटि मोनबाय माने एसे बोलोगोरा जासिगोन एबार बोलोगोरा नैबे सोरांसार बसुमतारी फंबायाखौ नैबो पिक्चारावबो नुगोन नैबो गेटआव नै वा नुवाखै माने बेबो फुटबलारखा बे गामिनिनो नम्बर 2 लन्टिबारिनि खेबसे नायबाव नै बेनो दे थगायाखै ओमफ्राय ओरै सासे फंबाय दंबाव नै वाव वेलकाम दानिया दिनैनि चिफ गेस्ट गाहाय आलासि माने डिसिखौ हांख्रायदोंमोन बिथांमोना दा डिसिखौथ' मोनाखिसै होनदों बेस्थ'नि थाखाय दा एडिसि सफैबाय एडिसि एडिशनेल डिसि डिपुटि कमिशनार चिरां डिस्ट्रिक्टनि दे वेलकाम सार दे बेनिफ्राय दिनैनि नैबे मेट्स ओपनिं सेरेमनिनि एन्टारटेनमेन्टनि जाय एक्ट्रेस आनसुमै बर' सफैबाय नै yes welcome to the program welcome बिनानाव ब्रादार वेलकाम hey ब्रादार वेलकाम नोंसोरखौ नुब्लासो गोगोम मोनोलै बेमजों बरायगोन ना बेमा दासो फैदों हनै बेमा लांनायसै लोगोफोर माने नैबे गोथार फोथाराव माने गोथारै दं दा ऑडियंस रेडी नै बाजैया नै जोंना बाजैया नैबे आंनि बाजै दे नैबे नानि नै गासिबो माने नेदों नायनो एक्ट्रेसखौ नायगोन फोथारखौ नायदो नै फोथार इज भेरि क्लियार माने क्लीन फोथार नै बेसेबां साफा नै साफा हरैहाय नै हरै बुंबाय हनै माबाया गैलारि जों नाहरदो नै मानसिफ्रा रथ' सिनायदों सिनायाखै ओरैहाय जाहैबाय जेनेरेल नैबे आबौखौ माने जोंनि निसिमा ओनसोलाव बल नायनायावहाय ओरैबायदि माने गोसो गुदुं के दा बुंसै आरो औ दासिमबो पुरा जसाव दंखायो दा एखेबारे दङ आबौ औ नै बेबायदि आरो yes welcome hoi हाबबाय होमब्ला फोथाराव नुसिगोन फोथाराव रायजो राजाफोरनि थाखायबो हाबबाय फोथाराव सिदा गाहाय आलासिया बिबुंथि होगासिनो दङ नै आङो रिकुवेस्ट खालामदों बयबो जाहाथे लैहोर फैनानै बे खेलाखौ नायो उन्दै गथ'फ्रा
बेफोरबायदि गेलेनायखौ नुयोब्ला नेसनेल लेभेलनि मोनसे गेलेनायखौ नुयोब्ला बिसोरबो बे समाव फोथाराव ओंखारबाय रायजोफोरजों सोरगिदिं नुजासिगोन माने रायजोफोरजों लोगो हमनाय हाय हेल' बेखौथ' नांखागौ जाहैबाय गोजोननाय मोनदों आं दिनैसो फार्स्ट टाइम आरोना नै रायजोफ्राबो बिराद गोसो नै सानैसो आलासिखौ सिनायथि होनो आखायाव लादों जोंहा सानैसो आलासि नुजाथिनानै दङ दा गिबि गिबियावनो जोङो गिबि गिबियावनो सिनायथि होनो आखायाव लादों बिथांखौ बेबायदिनो सोर पाब्लिकआ मा रिएक्शन होयो मा बुङो नायलांदो लोगोफोर बिदिनो पाब्लिक गेदारिं नालाय एबार गोसो होनानै मोजाङै नायदो दे ट्रफिखौहाय देरहानायनिखौ माबोरै होनदों आदै 40 थाखा मेकआप जाबाय एक्ट्रेसखौ नुनानै औ माने एक्ट्रेसआ समायना औ मोजां जाबाय दे जाबाय नोंसिना जायाखै सोरनिबा जादों सोरनिबा जायाखैनो मा खाथिं बबा खाथिं अ सिरि सिरिद्राय औ थेंक इउ बैनिफ्राय लानायसैलाय रायजोखौसो नांसिनगौ ना एक्टर मा होनदों नोङो दिमाना एक्टरखौनोबो नांगौ जोंनो अ आच्छा नट अनलि फिमेल माने मेलबो नांगौनो एक्टर दा नायदो नै गेलारिखौ गेलारिया जेरै बुंदों ओरै माखासे गाहायाव नै ओइ सिनायालै जुम होनांगौ दे जागोन दे ओइ नै थिगैनो दं दे ओइ मोजां दा बै खेला माबायदि जादों बरिया दे दा मोसानो ओंखारबाय नै फोथाराव for the performance actress hello all the best बिनानाव all the best yes good मोनसेल' रिकुवेस्ट बांद्राय गोजानाव दा थां दे बांद्राय गोजानाव दा थां औ एसे ओरैनो था जोंबो मोननांगोन ना केमेरायाव औ From the words I spit, so sharp, so freezing, so cold. Behold, frostbite they feeling. I could tear you apart, or I could go heal them. Don't believe in fate, don't believe in ceilings. I just need a taste, and my mind starts peeling. I don't pace myself, I grind on kneeling. Got lust for change, I just love the feeling. I ain't gonna give up. Got to. बे समाव माखासे डिटेल्सखौ आं नोंथांमोननो होनो दे अबाउट जोंनि अनसुमै बर' एक्ट्रेस दा बिनानावनि मुङा जाहैबाय अनसुमै बर' ओमफ्राय एक्ट्रेस जोंनाथ' आवगोलावहाय बाक्सासोमोन नालाय ओमफ्राय दा जोंना एक्सट्रा डिस्ट्रिक्ट जानायलाय तामुलपुराव हाबबाय अके ओमफ्राय दा मा खालामो फरायो ना आं दा बर्थमान ग्रेजुवेसन खालामनानै ओरैनो दंथ'यो अके ग्रेजुवेसन ना अबे फिल्डआवमोन माबायदि आङो मेजर लादोंमोन बर' मेजरनि अके ओमफ्राय दा सोलिबाय थानायावहाय माबाफोर शुटिं बा सावथुन मुलुगाव माबाफोर एनगेज जानानै दं नामा बर्थमान औ दंखायो मोनसे दा जाबाय थादों ना जोब्बाय दा माने एबारथ' रिलिज जाबाय नालाय ओमफ्राय दा गोदान मोनसे माबा जाना दं आरो अके गोदान प्रजेक्ट होनदो नेक्स्ट मान्थफोरनिफ्राय जानो हागौ आरो अके ओमफ्राय दा माबायदि जोंनि जायगाफ्राव ओनसोलाव माबायदि बिराद मोजां मोनदों एबारसो फार्स्ट टाइम आरो बिदि फुटबलाव ग्रेन्ड अपेनिंआवहाय आंखौ गोजोननाय मोनदों आरो गामिखौबो आं खोनाबाय थायोमोन मोनाबो फैखांबाय नालाय ना भिडिअ नुदोंमोन आङो आदाखौ आंनि भिडिअ आं नायोथ' मैयाबो नायदों आं नोंनि भिडिअ अके थेंक इउ बिदिबाथ' आं बे आदाखौ लोगो मोनगोन ना जाबाय जोबोर गोजोननाय मोनबाय आरो लन्टिबारि गामियाव 2 नं ना
औ बियो 2 नं लन्थिबारि लन्टिबारि गामियाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय आङो अके अके बेनिफ्राय उनाव माबायदि मिजिं दं लाइफआव बिदिनो जोंनि बर' सावथुन मुलुगावहाय मोजाङै खामानि मावलांबाय थानायनि बेनोसै आरो आंना हानायसिम औ जोबोद मोजां अल दा बेस्ट बिनानाव होमब्लानो आरो मालाबा लोगो मोनबावगोन अके थेंक इउ दे आरो माबा बुंबावनो ना बेखिनियानो जोबोद गोजोननाय मोनबाय रायजो राजाफोरा आंखौ जोबोद अनदों अनसायदों रायजो राजाफोरा बिदि अनबाय थायोब्लासो आंबो गोजौ थाखोआव आवगायलांनो चान्स मोनगोन आरो येस सापर्ट माने बयनोबो नांगौ सापर्ट आंनोबो सिस्टारनोबो बिनाथ' जथेस्थ' सापर्ट दं एक्ट्रिससो नालाय अके हामबायसै बिनानाव दे थेंक इउ स' माच अके बाय बाय बेनिफ्राय नैबे गासै हाबाफारि जोबनायनि उनाव पाब्लिकफोर फट' सेसन सोरबा सेल्फि सोरबा फट' बायदि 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 आरो फट' एन्ड द फट' फट' एन्ड द फट' येस फट' टाइम ये बल खेलाबो जोब्बाय बल खेला जोब्बाय माने ओपनिं सेरेमनियाबो जोब्बाय ओमफ्राय स' बेखिनियानोसै लोगोफोर उननि भिडिअ आरो लोगो मोनबावगोन साबसिन भिडिअ